गिदिं गिदिं फटसे हे एबा बुराय बाथौनि दिना गुथार मंगलबार साननि सानजौफु समाव मुस्रि गुलक चन्द्र बर'नि न'खराव गासै रायजो राजाफोरा फैनानै जों रायजो राजाफोरखौ खुलुमाखै आफा बुराय बाथौखौ खुलुमदोंनै फैबाय थानाय समाव जेंना जेंसिनिफ्राय बारग'नानै थानो हानायनि बिदा फंबायजों गोरोबलायनानै आलो गोजोनै संसार जानो हाथों होननानै गोदान बोसोरा जेरैबायदि बिफां लाइफांफोरा गोदान महर लादों बेबायदिनो बे न'खराबो जाहाथे गोदान महर लानानै अराय सम थांना थानो हायो बेखौनो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव जों रायजो राजानि जानानै बर बिहरना थाबाय जहा इसोरजिगि न देने आनन्द साइ बोराइ बाथौ जहा जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि Mana nak jabat ada bapa ada bapa ada. Ramza, Mosa, Ramza. Ramza, Mosa, Ramza. Dan balang bay chạy thơ dan balang bay quay xa gỡ bớt thơ ra thơ quay lại bay quay xa gỡ